नासिस ब्लग भिडिअ फिन खेबसे बरायहरफिननाय थाबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो। दा सा लोंनोसै फुंनि सा। दिनै माने आमथिसुवानि न'नि गोजा फेमिलि पार्टि जानायदो आरो दा मैखुन सायगासिनो मैखुन जागोन। दा फार्स्टआवनो मैखुनखौ एवग्रोना लाग्रोनोसै। मैखुनाव आलुबो होफादो। बेगरखौ दसे सोमनानै दोनोमोन बेगरा गुरै जानाय बायदि लेमनो मोजां जायो। बेगरजों दावदैजों जागोन। ओंख्रियाबो मोनबाय दा। थाइजौ बायना लाबोदोंमोन आमथिसुवानिखौ जानोसै दा। थाइजौआ मोजां ना माबा?
Infoan gitu deh coba. Thaisu जानो लुबैनानै दिनैसो मोनजादो थाइजौखौ माने न'निया जोबजोब्बायना न'निखौ थानाय टाइमाव माने जाय आंगायो आंगायनानै बे जोबस्रांजोब्बासो जानो लुगैफिनो थाइजौखौ जोंहानाथ' मालाबानो जोबदो न'नि थाइजौआ ओमफ्राय मा जानो लुगैखादोंमोन दिनैसो मोनजाबाय बेखौ बायनासो लाबोदो टमटमनिफ्राय बेसिका बिखौ लाना फैदो दिनै नै एम्फौआनो मोनसेबो गैखाया जेरावबो खनसेनो मोजां Di थाइसेया गोथांबाबो माने मार गोदैखा मोनस्रां आरो बयथ' गोदै थाइसेफोरा बायना थाइजौआबो मार एम्फौ थायो जा भायग' मोजांलै एम्फौआनो गैया मोनसेबो न'आव थानायाव जि जायो खायोमोन जायो आंगायनानै ओरैनो माने सिरिनानै थांजोबोमोन न'नि थाइजौफोरा थाइसे जानोसै दा मा गोदैखा लाव बिजौ खादों लाव बिजौदों अमा बेदरदो जागोन हैबो मोनसे नै गोरलै खिबु थायो आरो मोजां जासिगोन दे थाखा नुदों ना Ngay Randinya, Mr. Subek Boro, Randinya. Gorom jane gosla kan kafe.
दाउखौबो गोदाखांबाय दा लाव भाजादोबो मोनबाय दा ओंखाम जानोसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदों लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो आरो मोजां नुदोंबा लाइक खालाम शेयार खालाम बाय बाय